लोगो नोंथांमोन दिनै जोङो बोरिमाखा टिमफ्रा मा बोसोरफ्रामबो जोङो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव पास जानाय जायफोर फरायसुला बिथांमोनखौ जोङो गोबां फट'ला बावनानै फट' लानो फट' लादो सिङाव थांनानै फट' लालाय नोंसिनि इयुन दानायाव बिराद सहाय जागौमोन जायखिजाया गिबि गिबियावनो आङो नैबे समाव बिदिन्थि लाखिनो होनायनि थाखाय आं साबायखर जासिबाय प्रत्येक बोसोरावनो जोङो मोजां मोजां फरायसाफोरखौ जों मोनबोबाय थादों आरो जों मिथिनो हायो इयुनावबो जोंनिफ्राय